आं खालामनोसै हेलौ गाइस नै आङो आदा बेंज्लायखौ लोगो मोनबाय दिनै बेंगलरावहाय जोंनि पार्लाराव फैदों आरोना नै पार्लार मोखाङावनो दं दफावनो एक्सुवेलि दायो कास्टमार दङ जोंनि पार्लार सिङावहाय बेखायनो जेन्ट्स एलाउड गैया आरोना बेनिखायनो हाबनो होआसै आं आदामोनखौ आदानि लोगोबो दङ नै जेन्ट्स एलाउड गैया नालाय हाबनो मोनासै बिसोरा गाज्रि मोनाबानो जाबाय औ नंगौ दा जोंना एलाउड गैखाया ओरैनो सापर्ट खालामजानो लुगैदों बेंलाय नार्जारि इउटुब चेनेल दं आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोनाबो बिथांखौ नुदोंब्ला ओरैनो दानाखि साबस्क्राइब खालाम आरो अल बेल नटिफिकेसनखौ होनानैब्ला जेब्ला गोदान भिडिअ ओंखारो बिथांनिफ्राय नोंथांमोना सिगां नुग्रोनाय बायदि अके जों थांफिननोसै बाय बाय हेलौ लोगोफोर नै फिसाजोआ दिनै लोमजादों 1.5 बोसोर जाबाय नालाय स' दायो खुगा बायनाय रायलायनायनि लोमजादों आरोना मामा हाय होनलाय हाय होनलाय हाय हाय खुगाजों आयन होनलाय होना होना नों होना होना मामा ए होनानो जि अन्थावथाव लोमजादों बिसोरा मामा मा बिराद एक्टिभखा लोमजाबाबो अना खानानै हाय होनलाय बुंनो थिनबानो बुङो थुमान दे होन आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम दे मामा दे साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना दे नै लोगोफोर फैफिनलायबाय डिउटियावहाय फिसाजो लोमजानायखौ लानानै नै ओइ मामा हे हायलाय मिनिलाय लोलोलोलाय माबा मा होनो मुलि दौबाय आरोना आङो पेरासिटामल बेनिफ्राय एन्टिबायटिक राननायनिबो मानसिया गुजुदोंमोन नालाय दायो नै एसे सुलायनाय जाबाय मानसिया एसेल'सो नालाय लोमजानायानो नै हौवानोबो ओंखाम आंनोबो मामानि गस्ला हागिस लाबोजोबखायो आङो डिउटियावहाय उपाय गैयाना थांनो गोनां थ' हेडड्रेसाराबो आंल'सो नालाय हेन्डेल खालामग्रा दा लोगोआबो मा होनो लोमजानानै दङ माने फैनो हाया आरोना बेनिखायनो उपाय गैया दायो फैबाय जेबो नङा ओंखाम थफ्लायाबो गिलिरथार आयौ नोंथांमोननो आरो नै मबाइलाव खिथादों फारसेथिं आखायाव ज' जेबो नङा दसेल' नोंथांमोननो फोरमायनो थाखाय खोन्थानो थाखाय भिडिअ लानाय जाबाय थ' गोसो खुसियै नोंथांमोना नायलांदो हाय होनदो मामा प्रे फर मी होनदो मामा दे आंनि थाखाय बिनानै हो आर'ज खालामनानै हो इसोरनिसिम ने जाहाथे आं मोजां रायलायनो हायो रोङो ने मोजां मानसि जानो हानायनि नोंथांमोननि बोर नांगौ इसोरनाव बिनानै होनाय नङा मामा बाबा बाबा बिफा नागिरलायबाय ने बाबा बाबा इंलै बाबाया ओइयाव दं फैगासिनो दा बाबाजों मा होनो ओंखाममोना थांफिनसै आरो ओमफ्राय बैयाव दङ गाबज्रियागौ मानि सोंबाय थागोन नोङो नै स्कुलावहाय दायो ओंखाम होखांनानै फैबाय जि मोजां लामायाव नै स्कुलनि लामायाव दासो बिफाखौ माथो हरदों मान माथो होबाय बिफाया माथो होगासै आंखौ दासो नै मोनफैनाय लोगो लोगो मोसाबाय दे आंना फिसाजोआ लोमजागाबाय दा दे मोसादो दे ayo sana deh masuk ayo pudumnya lah ayo tasar pudum ni makho ish gelesigan daya biar ayo membang hasil plan saja